गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोननाय मोन्दों। दिनै मोनसे आसाम एसेम्बलि बेवहाय जे बर'नि बायखोन्दा नोगोरनि मोनसे माइलस्टनफोर बायदि जोंनि राजानि बे नेरसोनथिखौ लाखिनो हानाया आरो गमामायैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे जोंनि बे आसाम एसेम्बलियाव जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनायथि आरो मोनसे गौरबनि मोनसे बे जारिमिन आरो बेखौ दिनै बर'नि हारिनि थाखाय बे अरायसम जारिमिन जानानै थाबावसिगोन। आरो गमामायैनो जोङो दिनै आसाम एसेम्बलि एबा आसामाव थानानै जोङो गासैबो जोंनि बायदि जों दिनै अनुभब खालामनो हादों। गमामायैनो जोंनि गेजेराव बेबायदि एसे जौगानायखौ जों लाबोयोब्ला निस्सय जोंनि बर' माहारिनि गोजोन आरो खौसेथि थासारिया दिनैनि नैबे थासारिनि गेजेरजों बेखौ फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जों दिनै बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै जोंबो गौरब खालामदों जे गमामायैनो नैबे जोंनि आसामनि बे राजथावनिया जोंनि गमामायैनो बर' हारिनि बायदि जोंबो गोसोआव गौरब मोनसे लानो हादों। बेयो जों दिनैनि गाहायै जों बेखौनो जों बुंनांगोन मानव गेदेर आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा अरायसम गावनि नाजानायजों लोगोसे आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेखौ जाफुंसारहोनो हानायनि थाखाय जों जादों होननानै सानदों आरो बेखौ जों गौथुमनिफ्रायबो जों बेखौ गमामायैनो जों साबायखर होनांगोन आरो जों हारिनि गेजेराव थाखोसे जोङो दिनै दावखोनाय बायदि जों गावखौ खालामनो हायो।